कलेजफोराव बिजाब राननायनि बेलायाव 33 कलेजनि लेखा डिस्ट्रिबिउशननि नामाव पाइरेसि जानाय बा जेरैबायदि बेयाव लिरनाय दङ बेबायदि कलेजाव लेखा मोनाखै आरो लेखा राननायनि नामाव जायफोर ब्लेकलिस्टेड साप्लायार बा डिस्ट्रिबिउटर बिथांमोननि एगेन्स्टआव आरो डिपार्टमेन्टनि माखासे अफिसारफोरनि एगेन्स्टआव बा इन्स्टिटिउशननि एगेन्स्टआव लिगेल नटिस दैथायहरनाय बियो बे लिगेल नटिसनि जिखिनि तथ्य बा बेयाव जिखिनि लिरनाय दङ बे बेसेबां सैथो बा बेयो फुल प्रुफ नंगौना नङा बिनि सायाव तदन्त बा मोनसे इनभेस्टिगेशन खालामनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गुड गभार्नेन्स करापसन फ्री बेखौ मोनसे आधार हिसाबै लाबोदों आरो जेराव माने गभार्नेन्स सिस्टेमा थिगै रानजायाखै बा बहाबा जुदि बेबायदि इलिगेल बा बेबायदि एलिगेशन बेबायदि करापसननि खोथा बाथ्रा तथ्य जुदि जोङो नुयोब्ला मोनोब्ला आरो थांनाय समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि दानिया नङा सिगांनिया बिनि सायाव माखासे एलिगेशन माखासे करापसननि मेटार ओंखारदोंमोन बे मेटारावबो जोङो जोंनि आवाज जोंनि भइस जोंनि दाबिखौ जों लाखिदों आरो काउन्सिलावनो जा स्टेट लेभेलावनो जा इलिगेल जायखिजाया खामानिनि सायाव एबसुनि जि स्ट्रं जोंनि जि मोनसे कमिटमेन्ट जोंनि स्ट्रं जिखिनि दाबि जों बेखौ लाखिबोदों आरो नैबेयाव जि कलेजफोराव बिजाब राननायनि बेलायाव 33 कलेजनि लेखा डिस्ट्रिबिउशननि नामाव पाइरेसि जानाय बा जेरैबायदि बेयाव लिरनाय दङ बेबायदि कलेजाव लेखा मोनाखै आरो लेखा राननायनि नामाव जायफोर ब्लेकलिस्टेड साप्लायार बा डिस्ट्रिबिउटर बिथांमोननि एगेन्स्टआव आरो डिपार्टमेन्टनि माखासे अफिसारफोरनि एगेन्स्टआव बा इन्स्टिटिउशननि एगेन्स्टआव लिगेल नटिस दैथायहरनाय बियो बे लिगेल नटिसनि जिखिनि तथ्य बा बेयाव जिखिनि लिरनाय दङ बे बेसेबां सैथो बा बेयो फुल प्रुफ नंगौना नङा बिनि सायाव तदन्त बा मोनसे इनभेस्टिगेशन खालामनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों आरो जोङो बिटिआर काउन्सिलखौ बिनि सायाव स्ट्रिक्ट बेबस्था लानो थाखाय जोङो खावलायदों जाहाथे जि सरकारानो जाया मानो पाब्लिकनि सार्थआव रायजो राजानि बा इन्स्टिटिउशन आरो स्टुडेन्ट कमिउनिटिजों जिहेतु रिलेटेड खारन कलेजफोरनि लेखा होदों स्टुडेन्ट कमिउनिटिजों रिलेटेड आरो बेयाव जाहाथे खुनु बेबायदि एन'मेलिस जाया दा बे एन'मेलिस आरो बे एलिगेशन्स बे लिगेल नटिसा बेसेबां भेलिड आरो बेयाव तथ्यआ बेसेबां फुल प्रुफ दङ जिखौ लिरदों बेबायदि लेनदेन बा बेबायदि जादोंना जायाखै जेला इनभेस्टिगेशन खालामनानै बेखौ प्रुफ खालामगोन अब्ला प्रमान जागोन खारन उकिला बेबायदि जादों होननानै आइननि नटिस जारि खालामदों आल्टिमेटलि बे कर्टआव बिनि प्रमाना ओंखारगोन बा तदन्तआव बिनि प्रमाना ओंखारगोन आरो तदन्तआव जि ओंखारो बे मथे बे एक्सन जागोन जों बेखौनो लुबैयो गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping,
lab assistant, pharmacy assistant, certificate in emergency medical service, certificate in pulmonary function test एबा PFT technician, certificate in awareness of HIV/AIDS, certificate in anti-malaria training आरो लोगोसे office management courses, computer courses आरो communicative and soft skill education नि courseफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्लोमाखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिट्युटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।